नै आदा फैसाया नांलायलामोनलै मानोथो एफा बुरजा हरखो सानफ्रामबो गाखोबाय थानायावलाय न' बेखौ माखासे लांफिनदो सानैजों 40 थाखाल' लानोसां दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों टट' ड्राइभार। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लासो नोंथांमोना मोनथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों अनिल, आबुल, मनीषा, प्रीति आरो प्रिया। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों सुबर्णा। लोगोफोर नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो स्क्रिप्टआनो जादों जयन्त बसुमतारी आरो प्रडिउसारानो जादों जयन्त बसुमतारी। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लादो। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों प्रिया एन्टारटेनमेन्ट। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेट भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बिदिब्ला लोगोफोर आंनि नैबे चेनेलाव भिडिअफोरा जोबोरैनो लेटै फैगासिनो दङ, थेवबो लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होबाय थागोन।